खुलुमबाय अनलायग्रा गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै जोङो बे मांखरसालि एबा गोथैसालि होनबा गोबां मानसिफ्रा गिनाय फैयो नाथाय गोथैसालि बादि सान्थि आरो गोजोननाय जायगा गैया जेराव नांलाय खमलाय हिंसा मुगैनाय जायगा बे जायगायाव गैया आरो बे जायफ्रा जेरै जहननि 11टा 25 फलिनाय दं जिसामुनि जेरै आंनि सिगां फैनाय आरो गोथाङा आंखौ फोथायग्रा थैब्लाबो गोथाङै थागोन बे मानोना जायफ्रा इसोरखौ मोननानै थैबाय बिसोरनि जिउआव थैब्लाबो गोथाङै थागोन बेनिखायनो जों बे गोथाङै थानाय जिउमाफोरनाव बियोब्ला जों गिनाय गैया गोथै बारियोब्ला गुबुनफोराव गिनाय सिगिनाय बायदिसिना बुहुत फेथाफोर ओंखारदेरो नाथाय जोंनि जाय फोथायारिफोर आइ आफा बिदाफोरा थैना थांबाय बिसोरनि सेराव बिसयोबा गाबसयोब्ला बिसोरो मालाबाबो जोंखौ सिगिया एबा जोंखौ गाज्रियाव लाङा बिसोर जोंनि थाखाय बिना होयो बेनिखायनो दिनै जोङो बे उदालगुरि टाउन काउन्सिल मण्डलिनि मांखरसालियाव जेरै तेजपुर डायसिस गुवाहाटी डायसिस बङाइगाव डायसिसनि गासै फोथायारिफ्रा फैनानै बिनानो माखासे थांखांबाय आरो जों दा माखासे दंबायो दा बेनिखायनो जों दिनै बे जायगायाव बिनो फैदों आरो बेनिजों लोगोसे नानि आलफानसानि बिनि कम्पानि एबा बिनि फसंनाय मांखरसालिखौ जों गसंनानै दं आरो गोबां फेथायारिफोरनाव आं एसे फंसेल' गेजेराव सोंसै मा नोंसोर बे नानि आलफानसानि खाम्फायाव फैनानै नोंसोर सोर गोजोननाय मोन्दों गोजोननाय मोन्दोंबा आखाइ दिखां मालाबा नोंसोर फैखांबाय नामा फैफेराखै दिनै फार्स्ट फैदों ना आरो नोंसोर गाव गावनि थांखिखौ लानानै गथायबाय ना अब्ला जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव खेबसे आखाइ खबदो दे फट' लादो अनलायग्राफोर दिनै जायफ्रा नानि आलफानसालियाव फैनायाव आं नोंसोरनाव सोंनोसै मा नोंसोरखौ आंनो जर जबस्ति लाबोदों ना गावसोरनि गोसो गोथारै नोंसोर बे जायगायाव नानि आलफानसालि माखासे मानसिफ्रा बुङो गावनि फिसाजो आलफानसालियाव गोथै मांखरसालियाव गावनो बिनानै लाबोदों हाइलाइट खालामनो थाखाय खायसे बुंनो नागिरो फिसाजो आलफानसालिखौ गोथारना बिनो हाखौ रानना होदों मा आं नोंसोरनो बे हाखौ गावनि गोसोजों रानना होदों ना गोसो जानानै नोंसोर फैदों एसे बुंनो हागोन ना आदा आं गावनि गोसो फोथायनायजोंसो फैदों आंखौ रावबो जुलुम खालामनानै लाबाखै मानो होनोब्ला आं गावनि सोखाजानायखौ मोन्दों बेनिखायनो आं गोसो फोथायनानै आं बिनानावनि मांखरसालियाव आं थांथारगोन होननानै आं गावनो फैदों आरो माखासे गावनि फिसाजोनि मांखरसालियाव गावनो लेंना लाबोयो गावनि फिसाजोखौ हाइलाइट खालामनो होननानै दा आं लेंना लाबोदों ना नोंसोर गावसोरनि गोसो जाना फैदों आंखौ रावबो लेंना लाबाखै आंनो गोसो जानानै आंनो फैदों दा नोंथाङा बुंनो सानो बे नानि आलफानसानि मांखरसालियाव फैनानै नों माबायदि गोसोखौ मोजां मोन्दों ना माबा सानदों दे बुंनो आं गोजोननाय मोन्दों फैनानै गोजोननाय माने जों टेनसनाव थाबाय थायोमोन नालाय दिनैहाय गोजान जायगानिफ्राय फैनानैब्लाबो जों बेवहाय दा जोङो चिरां डिस्ट्रिक्ट कासिकट्रा बामोनगाव आदसा बामोनगाव जोङो थुंखुबारि फारिस जायो गोजाननिनो बेनिफ्राय गोजान जायगानिफ्राय फैनानै बे नानि आलफानसानि मांखरसालियाव नै मालाबा गावनो लेंहरदों ना नोंसोरनो गावनो गोसो जाना फैदों जों गावनो खुद गोसो जाना फैदों बेनिफ्राय खायसे बुंनो नागिरो नै मालाबा गावनि फिसाजोखौ हाइलाइट खालामनो थाखाय गोथार होननानै फोसावनानै हाफोरखौ रानना होदों बेखौल' नेगेटिभ बाथ्राखौ बुङो नाथाय दैमालुनि बे हाखौ आंनो गोसो जाना रानना होदों आरो गोथार होननानै आंनो फोसावदों ना नोंसोरो गावसोरनि गोसो जानानै बे फैदों जों गावनो गोसोआव मोन्दांथिखौ मोननानैहाय जों गावनो फैदों जोंहा फोथायनाय दं माने जोंहा खुद गावनो फोथायनाय दं बेनिखायनो जों फैनानैहाय बे हायाखौ रावबो जोंखौहाय लांनो थिनाखै जों गावगा फोथायनायखायसो जों बेखौ लांदों जों बेखौ लांनानै जे जों खामानियाव बाहायो जे जोंनि लोमजानाय साजानाय मा जानाय जों गासैनावबो बेखौ जों गावबागाव प्रुफ मोननानैसो जों लांफैदों बेखौहाय दा नोंसोरो बे नानि आलफानसानि मांखरसालियाव फैनायावथ' दिनैथ' फार्स्ट फैदों ना बेनिफ्राय सोंसै नोङो मा बुंनो सानो बे नानि आलफानसानि मा सानो दा बे बबे जायगायाव दं बादि मोनो नोंलाय नानि आलफानसाखौथ' दा जों सोरगोआव दं बायदिखौनो सानो जोंथ' नुवाखै नालाय अब्लाबो जों फोथायनायनि गेजेरजों जों बेखौहाय नुनो मोनो आरो बेमार आजारनिफ्राय रैखा मोननानै नानि आलफानसाखौ नों माबायदि सानो गावनि फिसा बायदि सानो ना बिनानाव बायदि सानो नामा गावनि फिसा बायदिखौनो सानो मानोना बिनि समावबो नुवासै अननो ओंखारदों जेनेबा जों गोथां समावथ' जों नुनो मोनाखै अब्लाबो अननो ओंखारदों आरो दा नानि आलफानसानि मांखरसालियाव नोंसोरो मा बिबाय आरो बिनानै हाबो लाबाय नामा औ लाबाय बे हाखौ आंनो ला होननानै बुंदों ना नोंसोर गावसोरनि गोसो गोथारै गोसो जानानै लाखो जों गोसो जानानै फैखादों आरो बेखौहाय लांनो होननानै आंथ' मालाबाबो नोंसोरखौ बे जायगायाव फै एबा बे हाखौ लानानै सोखाजागोन बेखौथ' ना नोंसोरनो बिदि बुंनानै बुंदोंमोन नामा बुङाखै दा नोङो मा बुंनो सानो बे नानि आलफानसानि मांखरसालियाव फैनानै नोंनि गोसोआव माबायदि मोन्दों आं गोसो फोथायथारनानैसो फैदों औ ओमफ्राय दाख्लैहाय थिंखुबारि फारिसाव जेलानाखि हाखौ लांदोंमोन आं न'आव
दाख्लैनि सुक्रबाराव आं जेलानाखि फास्टिं थानानै बिदोंमोन बाबुनि आथिङाबो बिराद सानानै लेंग्रा लेंग्रा गाबबाय थादोंमोन ओमफ्राय बेखौ फुनानै होनानै दसेनो मोजां जादों। सोर गाबदोंमोन? नै आंनि फिसालाया। मा जादोंमोन बेलाय? माबाया बेयाव थांनायाव आंनि बोरमा मासे गोमानानै थादोंमोन ओमफ्राय बेखौनो नागिरबायनायाव एकदमबारे आथिङा थाबायनो हाया जादोंमोन बे बाबुआ? औ बाबुआ ओमफ्राय फुननानै होनायनि उनावनो मोजां जाबाय। आं मोजां जाबाय मा मोजां जाबाय होननानै बुंबाय। थाबायनो हाबाय? औ थाबायनो हाबाय गेलेबाय। बे थाबायनो हायिया? एसे सानसे हरसे बिदि जादोंमोन। मा जायामोन बेलाय? गावनो हारसिंनो माबा आथिं सादों होननानै आं थाबायनो हाया थाबायनो हाया। ओमफ्राय नानि आलफनसानिखौ नोङो मा? आं बिनि माबा गोथार दैजों फुननानै होदोंमोन। हाखौ मिक्स खालामनानै? औ औ। ओमफ्राय बे बाबुखौ लाबोनाय? औ फै बाबु बे नोंनि नामा मा नाम? सांग्रां राफा। नोङो? सांग्रां राफा। नोंनाव बे सादोंमोन? सादोंमोन? ओमफ्राय मा मोजां जाबाय? सोर फुननानै होआ? मामाया? मा फुनना होआ? थाबायनो हाबाय? नों थाबायनो हाबाय। ओमफ्राय बै सोरनाव फैदों नोङो? आब' आलफनसानाव? बे सोर बे? नों अनो? मोजां। आरो बे आइ मारिनि फोथारनाय हाखौबो आं बेनोहाय खिनो हायियावहाय लोंहोनायाव अन्थाइ बायदि जादोंमोन खिया ओमफ्राय बेखौहाय दै गोथारजों लोंहोनानै लगायदेरनानै लोंहोनानै एसे माने बेखौथ' खेबसेनो गोबां लोंहोनो हाया नालाय दैया एसेल' ओंखायनो बेलेग दै गोथारजोंहाय लगायनानैहाय एसे गिलाससे हां लोंहोनानै 1 घन्टानि गेजेरावनो नर्माल मोजां खिदों। अन्थाइ बायदि गोरा। अन्थाइ जाबायमोन? अन्थाइ बायदि जाथारदोंमोन। थुलाबो गोरानसोमोन खियानो। बे आइमारिनिफ्राय लाबोनाय मिल गथ'नि गाइखेर बेजों लोगोसे दै आसिस बेनिफ्राय आरो बेखौ मोननै प्रमान मोनदों आरो। आदसा मोननै प्रमान। दा बिनि अन्थाइ बायदि गोरा खिनो हायिया बेसे गोबाव जाखोमोन? माने साननै जादोंमोन। खिनो हाला अन्थाइ बायदि जाबायमोन? ब्लक जाबायमोन? औ गोरा जानानै जि गाबबायमोन आंथ' डक्टरनावसो लांनांसिगोन सानबायमोन ओमफ्राय उनावहाय सानबाय आं बेखौनो दौथारनोसै आं आइ मारिनि लाबोनायखौनो मोजां जाथारगोन बियो होननानै ओमफ्राय लोंहोबाय 1 घन्टानि गेजेरावनो मोजां खिबाय। बेखौ बे आइमारिनिफ्राय जेरुजालेमनिफ्राय लाबोनाय नोंसोरनो बे गाइखेरनि फट'खौ नोंसोरनो होदोंमोन ना? बेखौथ' दा बेजों लोगोसे दिनै नोंसोरथ' बे गोजान जायगानिफ्राय बे खस्थ' खालामना बाहाय फैबाय जोबोर रंजाथाव। दा नोंसिनावबो सोंसां नों ओरै फै। नों मा नानि आलफनसानि मांखरसालियाव नों आगोलाव फैखांबायमोन? आं फैफेराखैमोन मालाबाबो। नों खाथिनिब्लाबो फैफेराखै? आं खाथिनिबाबो फैफेराखै। थैनायाव आङो फैदों। थैनाय प्रग्रामावथ' आं जोबजासेनो थादों ओमफ्राय आं बेहाय फैनाय जायासै आङो बेहाय। जेनेबा नों दिनै मा? दिनै आङो बेयाव फैनानै मोजां मोनदों। दाबो आं फैला बायदि सानदोंमोन। सानफ्रामबो आं फैनोखौ सानो ओमफ्राय दिनैबो आं फैला होननानै सानदोंमोन ओमफ्राय आं गोसो जानानै फैबाय आङो। बे हाखौ दाखालि गुवाहाटियाव रिट्रिकआवबो आं आदै स्टिफानाव बिदोंमोन। दा लानो हागोन होनबाय आरो आं नोंनावबो फैनानै आं लांफैगोन सानो ओमफ्राय आं लांफैनोनो मोनाखै आरो टाइमखौनो मोनाखै। ओमफ्राय नानि आलफनसानि हाखौ मा नों लादों नामा? आं दायो लाबाय। ओमफ्राय बेखौ दैमाल' गावनो लानो थिनदोंना नों गाव गोसो जानानै? आं गोसो जानानैसो। आं सिगांनिफ्रायनो आङो जि मोनसे आंहा फार्स्टनिफ्राय आं खिथानो सानो दायो आंहा सिगाङावहाय आं गोबां आंनि हौवाया थाबायनो हायि जाबाय पेरेलाइस बायदि जानायाव खाख्लारि डक्टरनावहाय नायबाय आरो जोंनि सिभिलावबो नायदोंमोन। बे समाव जोंनि सिभिला फुराना हस्पिटालावसोमोन। ओमफ्राय बेयाव नायनायफ्रावहाय आंनि हौवाखौ होनबाय बेहा पेरेलाइस जानायनि सम्भाबना दं बेयाव जेबो बेमार गैया। ओमफ्राय बिदि होननायाव आं सानसेखालि बेबायदि जाबाय। दायो आंहा बोसोरनैयानो बारबाय आंहा दि नोंनियावहाय फैबाय थानाया। बिनि सिगाङाव आंखौ गामिनि सासे मानसिया होनबाय इसेबां नायबाबो हामाब्ला बागानफुलायाव सासे सावथाल अजा दङ बेनाव थां नोङो होनबाय। ओमफ्राय बिदि होनबाय थाबाबो आं गनायाखै। बे समाव आङो गोबां आं प्रसारिका खामानिखौ आं मावबोदोंब्लाबो आंहा एसे आङो माने मानसिफोरनि बुंनाय बायदि आं डक्टरनाव नायबाबो मोनाबा होमब्ला आं मा राहा खालामबावगोन आं दोननाय जाबाय हौवाखौ। ओमफ्राय बे समावहाय आंखौ बे न' खाथिना बुंबाय थानायलाय ओमफ्राय आं फैबाय। जेब्ला आं फैयो अब्ला आं सानबाय ओरै थिनं साखाथिजों हाबोबा आंखौ प्रेमथिया नुगोन। ओमफ्राय आं बे माथावरिजों थांसै बेबायदि होनना आं थाङोब्ला जे ओइदिनखालि 13 थारिखमोन। ओमफ्राय बियो नोंनियावहाय फैनो होननानै बे ओंखारबाय थादों। ओमफ्राय बियो लामाथिं मोखां जानानै खानाय खानदों। अब्ला आङो सानबाय हाब बे आंखौ नुहुरबाय आंखौ लेंहरबाय र' आङो ओइ लोगोनावसो थांगोन आं दानो फैफिनगोन होनना बुंबाय आं प्रेमथिखौ। नाङा नोङो आंनाव दसेबाबो फै होनना आंखौ बे लेंहरथारबाय। जेब्ला बे आंखौ लेंहरो अब्ला आं बिनि न'आवहाय
थाङो ओमफ्राय बे आंखौ होनबाय नोंनि मोखाङा बेलेग जादों नों बबेयाव थाङो आंनि प्रब्लेमखौ बे मिन्थिखाजोबदोंमोन आरो बे समाव आं बेनो खोन्थादोंमोन ओमफ्राय अब्ला आङो गोनो गोथो जाबाय गोनो गोथो माबोरै माखौ लाना माबोरै मा जाखो बेखौ ओमफ्राय बेयावनो आङो ओइदिननो बे 13 थारिख खालिनो आं बे अजानाव थाङासै प्रेमथि आंखौ आं आदै दैमालुनाव थांनो थौ नोंबो होननानै आंखौ बे लेंबोबाय जेब्ला जोंना पारिसआवहाय बे फादार बोराइ जन पाउला दंमोन बेजों जोङो काउन्सिल लाबाय काउन्सिल लाखांनायनि उनाव ओइदिननो आरो बे सानसेनि दिनावनो ओमफ्राय नोंनि प्रग्रामावबो आं थांबाय बे दिननिफ्रायनो आं स्टार्टिं खालामै बिनायावनो आङो नोंनि हेफाजाबजोंनो आङो आफा इसोरनि अननाय आइ मारियानि हेफाजाबजोंहाय आंनि हौवाखौ आं दासिम आं मोजां खालामनो हाबोबाय आरो मोजां बेनिफ्रायनो माब्लाबाबो दा बेनाव सानाय होननाय जेबो गैला बियो सिगां दतमायावहाय सिस्टारफोरनाव थादोंमोन बे समावबो सानाय जादों ओमफ्राय आं नोंनाव जेदिन 13 थारिखआव फैदों ओइदिननो आङो फादारनि काउन्सिल लाबाय ओमफ्राय नोंनिबो आङो नोंनावबो फैनानै आं बेबायदि मोजां गोजोननायखौ मोनबाय ओइदिननो आङो मोनाजों मोना क'क्राझार ट्रेन टिकेट दाननानै जों फिसाला उन्दैखौ लानानै आं थांबाय सिस्टार सुप्रियाजों आं रायज्लायबाय ओमफ्राय बे समावहाय बे मोजाङानो मोजां दासिमबो मोजां दं आरो ओमफ्राय आङो आंनि गाराङा माथोआनो फुथिया बायदि जाबायमोन थांनाय बोसोरनि बे दुखुनि समाव आं जेब्ला गुवाहाटियाव रिट्रिटआव थांदोंमोन अब्ला फादारा बुंदोंमोन बेहाय गोबां मानसि सानैसो मानसि दङ बेना माथोआ फुथियामोन बिनि गाराङा थरायनाय बियो दायो हामजानायखौ मोनबाय बिदि होन्दों आरो ओमफ्राय बे समाव आं टेस्टिमनि होनो थांदोंमोन आं चान्स मोनासै फैफिननांबाय आरो फोजोबना होनायाव ओमफ्राय ओइदिनखालि आंहा बिनायावहाय बे सालायनिफ्राय गारामानिफ्राय फुरा ओरै बिज्लाब आंना थांजोबदों आरो बे मोजाङानो मोजां दासिमबो आं मोजां ओमफ्राय आं दा आलफनसा आगैनि जेसेबांखिनि आं बिबारफोर लांदों बेफोरजोंनो आंना फिसालायाबो एसे गुरैयाव फैबाय ओमफ्राय आंनि हौवायाबो गुरैयाव फैबाय दा ओमफ्राय आङो बेबायदि आं मेथाइखौ खननो हाफिननाय जाबाय आरो मोजां दे अनदाइगाफोर दा जोङो दिनै बे होननानै आलफनसानि मांखरसालियाव गोबां मानसिफोरा बिफैनाय नै केन्डेल सावनाय जों दा अनदाइगाफोर बे समाव जों इसोरखौ हामबायनोसै बाख्नायनोसै गोबां फोथायरिफ्रा बे जायगायाव फैनानै बेखौ पस्टआव दोनथ' ज' लानो दिनै आलफनसा बर' नार्जारिनि बे मांखरसालियाव गोबां फोथायरिफ्रा गाव गावनि थांखिखौ लानानै बेनि मांखरसेराव केन्डेल सावनानै मोदोमफ्रु जना सावनानै गावनि थांखिनि थाखाय बिनो फैदों नायदो अनदा लोगोफोर दिनै गोबां फोथायरिफ्रा बे जायगायाव फैदों बिसोरो नानियाव आलफनसानियाव थारैनो बेखौ फोथायनानै फैदों नाथाय बाय सोरबा दैमालुआ बिसोरखौ लेंबोआखै दिनै गाव गावनि फोथायनायजों बिथांमोना बे जायगायाव फैदों बेनिखायनो नोंथांमोना दिनै बे नानि आलफनसानि खाम्फायाव आरो बेनि मुङै खाम्फा फसंनाय बा मांखरसालियाव दिनै गावनि मेगननि मोदैजों गाबनायजों अनजाग्रा फोथायरिफोर दिनै इसोरनो गाबसोन फैदों बे जोंनि अदालगुरि टाउन काटलि मन्दिरनि मांखरसालि आरो बे फाख्रि बिफांनि सिङावनो बार खोलो खोलो बार बारनाय आरो बिनि गाहायावनो दिनै गोबां थैना थानाय आइ आफा बिदा फंबाय बिनानावफोर बिसोर गोबां दिनै बे जायगायाव बिनि थाखाय गाबनो फैदों आरो गोबां मानसिफ्रा बे जायगायाव सम सम गावसोरनि गोसो गोथारै गथायनायफोरखौ लानानै फैयो जेनेबा केन्डेल आगरबाथि बे जायगायाव दोनलाङो सोर सोर फैनानै बिफोर जों मिथिस'नो हाया खायसे साननो हागौ दैमालुआ गावनो गावनि फिसाजोखौ गोथार होनानै फोसावदों खायसे बुंनो नागिरो दैमालुआ बिसोरखौ गावनि फिसाजोनि थाखाय बे जायगायाव लाबोयो नाथाय आंनो मिथिया दिनै अनजाग्रा आइ आफा बिदा बिनानावफोर
आलफनसा बर'नि बे फबनाय हायाव दिनै बिसोरो गावनि फोथायनायजों सोरबा जब्राफोर सोखाजानायजों सोरबा गावनि थांखि जाफुंनायजों बे गासैखौ मिथिना बिसोर गथायदों। जायफ्रा बिखांबाय आरो बेनि उनाव जायफ्रा बेनि मांखरसालियाव हाबनानै बिनि थाखाय गुबुनफ्रा फैदो आरो बिफैदो। माने आलफनसानि मांखरसालियाव गोबां फोथायरिफोरनि दिनै गाव गावनि थांखिखौ लानाय फैदों। तेजपुर डायसिसनि, माइगाव डायसिसनि, गुवाहाटि डायसिसनि दाब दाब जायगानिफ्राय बिथांमोना मोनसे जायगानिफ्राय फैयाखै।